जों नक मिडिया रंनरिं मानिखाय चिनि लामा फाइका गभर्नमेंट हलय जोंबो मानिखा इनका ताबो लामसे ताबो तामाबो इंजांबो काकाक नायगरा नक जत नसुंदी नक जरा मीडिया रक जत फाइने फिदि जों 70 किलोमीटर तां नंबो आपातत बर्तमान इनो तंगो नंबो नंखा आखायसिनि आरो जों कालबार तंगो कालबार बरे बफं तला कायसा तंगो अबो रिंसे रगो किन्तु रिं बाय जोंखाय मानिया हामजागिया फले वान थाबारिले जों जत लाम खुलासा थांखाय और कालबार उरबो कालबार किनि नखै तमै रिं बार ओ कालबार तामो अंगै नरक तिने पाल खलाय कामिनि लुखराव खरांथि सानांखा तांगे आबनो साया हेने सानांखा कालबार तामो अंजाक सागरादि जों कालबार साया हेने जों पारनि बरक जत कुथमिता आरो तंगो बरक किन्तु सफाय दिया ताबो इनका ओ जे कालबार साया हिमानि काय रिं जे तमनि बक रिं रफाय मानि अब कालबार या रिं माने कालबार कोसाम गुबुननि जागानि तैरि फाय माने गुबुननि जागानि तैरि फायो बदिल तखा जों सिया किन्तु कासाम काका काटासे तैरि फायनो যখন ওরা কালবার বয় যাক পুরো আর আসুগ্রি পুরো নর কামিনি খরকসা নপানো সামানি দাতং जों सामानिबो करै जों सिबो सिया तंलायदि तंग तंग करै अबले सिया जोंलाय सिया जों सियानि बाय जदि सिलां खुंसे बगबन तामाने रथाय ब एजेन्सि याखाबा ब कन्ट्रेक्टर सामुं खलायतं बुमुंदा सायमान आकाश पाल बिनि थाइबर साइदामा नरक अब माया ताबुं नरंनि नायमानिखै तामनाय जोंखाय अबनो कालबार खायनान नायो बक्स कालबार नं नायमानिखै कतालखै सामुं काहामखै खलायतं जों रिंटिं नाया नरक कोनो लामा लाहा रबनो बन्द खलायने सामुं खलायरि आबुतै नाया नाबले लामा मानखा हामोनिसे जों जत फुटिंगु औ जाबोसिनि लाम करै ताबुक लामुंसाका आखाय ताबा आरो पि संजांनाय आखाय पि संजांनाय का अबस्था मा कय दिन तंनाय अब रिंका बाय बिसि बोसोर अब साल बोसोर रमै काम चलि माने मामा म काम चलि मानलाय बेसेलि दिगाखौ 3-4 मास अम कामिनि मं मामा थाय मथुरा सकमा पारा ब बिसिबे खबजाक म एसके पारा पंचायत ताबुं नंनि कामियो आसक हामक्राय फायमाने यागलो ब 2 नम्बर खै सामुं खलायजाक माने आबनो तैयै खरकसा फानो नरक नि गानाव चिनि लिडार हिनजाकनाय रक बासा फायनि दातं गाच्छब करे जों आइफाले सकपाया हिनफाले जों खबर रय मालाखौनो नरक चिनि अ भिडिअ नि बिसिंते खलाये अ कन्टेक्ट दानो तामो साना मुसुं किसा सायखनार गरे अ कन्टेक्ट दानो जदि मालाय खैचुं जों सानाय जे दिनि म कालबार रंनानि नांनाय अबतै रिंटिं पाइप का साम अबतै बेया काटाल फुंदं पाइप बेया जोंबो पुरा पुरि म कालबार रंना नांनाय दिनि अबसै नेनि सिनिमं मामा है नेनि सिनिमं आनि सिनिमं निनिमं आनि मुंखाय रसिमहन त्रिपुरा अ कामिनि नंखा नर अर तिनि जे बासा जाक बेबा अ कामिनि नंखना बले जतै ननि इ पारा थांजानि जों आसुक बोसोर आसुक दिन जों आसुक लामा हाम्या हामै मातंग इमतो ताक पिसंनाय लामा पिसंखा मात्रनो जों अब आसासो खायो जों सारा बोसोरनि बागै हिनाय इमता बक ता काम खाय कालांगा आखे 2 नम्बर खाय काम खाय का हंगाय जों अबनो जों मानिया जों बारन बारक जत कुथुमै जों मासालाय जागो जों काम ताय न जों मानिया जे बक्स कालबार बक ता ग्रिंग र फै माने जों अबनो बक्स कालबार खाय र फैना अंथं आखे गाम खाय र न अंथं जों आखे सिनि सिन पारन बारक जों जत बाखा खाय हामजंनाय एखाय जों मासे मानिया जों अबतै जायते खाय नरकनि नायमानिखै ताबुक तामो कालबार का हामखै रिफायतं आबुदा नाय अबनो नाय जों कोनो सामुं बन्द खलायनि आबुदा नाय आबले बन्द खाया कालबार गाम खायतं जों अबनो आसुक जों कोनो लामा बन्द खायरया जों ताखायदि इनबो खाया जोंबा जों जे गाम मंगासे दकासिनि लामा फादा फाय अ कन्ट्रेक्टर फादा फाय र कामिउ फाफाय फाया नरकनि ताबुक पाइथागो नों अ कन्ट्रेक्टर सामुं थांरिनाय न तामो सानान मुसुं मामि आं सानाम मुसुंग सिनि अब जे आखे 2 नम्बर खाय कालांमानि न आरो गाम खायना अंथं हेनाय जों जत पारम बरक बक्सा खाय सानान मुसुं नेनि सिनिमं मामि समित माला हामबाय कालबार अरनि उदियो कालबार आइसे बानि नांसि काट अबन खर बं ngबाय छुंति ngoi खराब आलु दो खराब हाबो काखासि काखा दिन दा हानि कोले इंगो मुसे नि पाइप असे वाना बोला ता फदिन गुरुतुर गल ना